हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअआव नोंथांमोन गासैखौबो फिन खेबसेबाव बराय हरबाय ओमफ्राय आं दिनै आरो फिन खेबसेबाव प्रेंक कल खालामनो नागिरदों मोगथां नार्जारी एक्टर फंबायखौ हा ओमफ्राय नायनोसै सक्सेस जानो हायो ना हाया स' नायलांदो नोंथांमोना आं माने फिल्माव रल बिगोन आरोना सासे माने इदिनो सिनाय मोनि सासे गथ' जानानै दै स' थुदो रिसिभ खालामो ना खालामाथाय नांबाय हेलो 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 आदा मोगथां ना औ आं भालुपुं बार'माइलनिफ्राय बुंदों आदा आदा आं नोंनि माबाखौ एक्टिंखौ बिराद मोजां मोनो आदा आं नोंनि बिराद गिदिर फेन आब' आलारि बायदि सोंबायला सोर आब' आलारि सोर आब' आलारि आं नङाथ' माबानिया सिंग्लिमारिनिया आं नङा ngomong apa आंलाय थगायनो हागोनसो सानदोंमोन हायासै नोंनाव सेभ दंखायो होमबा आच्छा ट्रु कलार माबाना लादो नोङो नङा बेयो ट्रु कलाराव ओंखारखाबायबा हाजारबाबो बहा थगायना होमबालाय आरो बहा थगायनो हानो न' मा खालामदों बा आबादारि जाथारबाय नामा ओइ जानो आन्था आरोना न'आव औ दे हायासै रायजोफोर हमजाबाय स' ट्राइ खालामबावगोन नेक्स्ट बार दे सोरखौबा